पेट्रल डिजेलनिफ्राय लानानै माइरं दालि मैगं थाइगं गासै मुवा बेसादनि बेसेना अख्रां मोनहां जादों। नंगौ हादराव दिनैनिफ्राय जागायबाय बेसेन बांनाय गुबैयै लिटारसे पेट्रल आरो डिजेलनि बेसेना बांदों 3 रां। लोगोसे माइरं दालि सिनि जाग्रा थाव दालि बुट आरो गाइखेरनि बेसेना बांदों। जाउनाव सरासनस्रा सुबुंफोरनि जिउ खुंनायाव गोहोम गोग्लैनायखौ जों बे समाव नुनो मोन्दों। मोनफ्रोम किल' माइरंनि बेसेना 5 रांनिफ्राय 10 रांसिम बेसेन बांदों। गुबुन गुबुन रोखोमनि मसुर दालि आथा सिरा आरो बुटफोरनि बेसेना बांदों 10 रांसिम। लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि ब्रेन्डनि जाग्रा थाव बेसेना बांदों 10 रांसिम। गुबैयै अनुपम जाग्रा थावनि बेसेना 190 रांनिफ्राय 200 रांसिम बेसेन बांबाय। लोगोसे धारा बेसर थावनि बेसेना बांदों 175 रांनिफ्राय 190 रांसिम। बेफोरनि अनगायैबो आमुल गाइखेरनि बेसेना 2 रां आरो सामब्राम गोजानि बेसेना बांदों खेबसेयैनो 5 रांसिम। लोगोसे ब्रेडनि बेसेना फैगौ 18 मेनिफ्राय 3 रां बेसेन बांगोन। हादराव दिनैनिफ्राय जागायबाय बेसेन बांनाय गुबैयै लिटारसे पेट्रल आरो डिजेलनि बेसेना बांदों 3 रां। लोगोसे माइरं दालि सिनि जाग्रा थाव दालि बुट आरो गाइखेरनि बेसेना बांदों। जाउनाव सरासनस्रा सुबुंफोरनि जिउ खुंनायाव गोहोम गोग्लैनायखौ जों बे समाव नुनो मोन्दों। मोनफ्रोम किल' माइरंनि बेसेना 5 रांनिफ्राय 10 रांसिम बेसेन बांदों। गुबुन गुबुन रोखोमनि मसुर दालि आथा सिरा आरो बुटफोरनि बेसेना बांदों 10 रांसिम। लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि ब्रेन्डनि जाग्रा थाव बेसेना बांदों 10 रांसिम। गुबैयै अनुपम जाग्रा थावनि बेसेना 190 रांनिफ्राय 200 रांसिम बेसेन बांबाय। लोगोसे धारा बेसर थावनि बेसेना बांदों 175 रांनिफ्राय 190 रांसिम। बेफोरनि अनगायैबो आमुल गाइखेरनि बेसेना 2 रां आरो सामब्राम गोजानि बेसेना बांदों खेबसेयैनो 5 रांसिम। लोगोसे ब्रेडनि बेसेना फैगौ 18 मेनिफ्राय 3 रां बेसेन बांगोन। नंगौ बेफोरनि अनगायैबो हादराव माखासे गोबां मुवा बेसादफोरनि बेसेना बारायदों। हादराव बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो अर जोंब्लावदों हाथाय बाजाराव। गुबैयै पेट्रल डिजेलनिफ्राय लानानै जिउ खुंनायाव सानफ्रोमबोनि थाखाय बाहायनाय जेरै जाग्रा थाव मैगं थाइगं माइरं दालि बायदि बायदि मुवा बेसादफोरनिसिम बारायबाय बेसेन। दिनै 15 मे दिनैनिफ्राय जागायबाय हादराव मुवा बेसादनि बेसेन बांनाय। गुबैयै बेबायदि बेसेन बांनाया सरासनस्रा सुबुंनि जिउ खुंनायफोराव गोहोम गोग्लैनायखौ जों बे समाव नुनो मोन्दों। जाउनाव सुबुंफोरनि गेजेराव गोबां दावराव दावसि आरो सावरायनाया बे समाव सोलिगासिनो दं। नंगौ हादराव बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो दिनैनिफ्राय जागायबाय अख्रां मोननाय मुवा बेसादनि बेसेन बांनाय आरो हाथाय बाजाराव जोंब्लावदों अर।